हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनायजों लोगोसे गोदान आपडेट लाना फैदों साख्रिनि बेनो जाबाय टेट दा फाइनालि आसाम टेट जासिगोन बेनि भेकेन्सिया ओंखारजोबखाबाय गासै दङ 22,924 दा फाइनालि नोंथांमोना टेट एप्लाइ खालामनो हासिगोन आसाम टेटआव बयबो बाहागो लानो हागोन गासैबो अल आसामनि केन्डिडेट नोंथांमोना एबारो एप्लाइखौ खालामनो हासिगोन आरो लोगोसे एलपि स्कुलाव पस्ट ओंखारगोन 7,000नि बारा दङ इउपिआव दङ 2,000नि बारा बेनिफ्राय ओइचएसआव 12,000नि बारा दङ नोंथांमोना जायफोरा ओइचएस पास जाबाय नोंथांमोना एलपि स्कुलाव एप्लाइ खालामनो हागोन आरो लोगोसे जायफोरा ग्रेजुवेट नोंथांमोना इउपि आरो ओइचएसआव नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हायो हिन्जावफोर हौवाफोर गासैबो एप्लाइखौ खालामनो हागोन नाथाय लोगोफोर कुइसना जागोन डिप्ल'मा दंना गैया दा बे थायोब्लासो एप्लाइ खालामनो हागोन ना हाया बेनि बागै नोंथांमोना जेब्ला अफिसियेल फुल डिटेल्स नटिफिकेसन मोनगोन ना अब्लासो जोङो मिथिगोन जे डिप्ल'मा नांगौ एबा नाङाखौ दा बिग आपडेटआ बेनो लोगोफोर गासै 22,000नि बारा पस्टआ डिक्लेयार जाखाबाय बेखौ आसाम केबिनेटआव एप्रुभ खालामबाय दा बे एप्लाइ जागोन होनना बुंदों सेप्तेम्बर 1निफ्रायनो जासिगोन प्रसेसआ स्टार्ट जासिगोन दा बेखायनो नोंथांमोना रेडि जाखादो जायफोरा नोंथांमोना टिचार मावनो गोसो दङ नोंथांमोना रेडि जादो आरो मोजां खोथा ओंखारदों बेनो जाबाय बड' मिडियामाव मोजाङै लांदां मासि ओंखारगोन बेनिफ्राय नोंथांमोनखौ सुफुंजोबगोन होनना बुंदों दा बेखायनो जों नायनोसै बे आपडेटखौ सोर होदों नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलांदो बेनिफ्राय भिडिअ नायबाय थादोंबा नोङो लाइक खालामदो साबस्क्राइब खालामदो शेयारबो खालामना होदो आरो लोगोसे नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामना लाखादो जाहाथे नोंथांमोना जेब्ला अफिसियेल नटिस मोनगोन थाबैनो नटिस मोनहैनायनि दा बेखायनो भिडिअखौबो हानायसेबां शेयार खालामदो जाहाथे बयबो मिथिनानै रेडि जानो हायो दा गोबाव खालामला जों अफिसियेल वेबसाइटआव थांग्रोनोसै जे बे भेकेन्सिया फैमारदोंना फैमाराखै आरो अफिसियेल वेबसाइटआव होदोंना होआखै जोङो नायनोसो फैदो अफिसियेल वेबसाइटआव दायो आं अफिसियेल वेबसाइटआव फैबाय लोगोफोर DEEआव दा बेयाव फैनाय लोगो लोगो जेब्ला एप्लाइ जागोन नोंथांमोना बेयाव आपडेटखौ मोनगोन नाथाय बेयाव फैयोब्ला दायो नोंथांमोना जेबो आपडेट मोननाय नङा एबा अफिसियेल नटिफिकेसन नोंथांमोना मोननाय नङा जेब्ला अफिसियेल नटिस फैगोन अब्लासो नोंथांमोना बेयाव मोननो हायो लेटेस्टआव दा लेटेस्टआव जेबो गैया लोगोफोर बेयाव माखासे रिपस्टिंनि अर्डारसो दङ थ' बेखौ जोंनो नांला दायो बेयाव होथ'वाखै आपडेटखौ नाथाय दानिया खोथाया जाहैबाय बे आपडेटखौ सोर होदों आरो बबेयाव होदों नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ मोनगोन जेबो फेक नङा गासैबो रियेल लोगोफोर नोंथांमोना रेडिल' जादो एलपि स्कुल इउपि स्कुल आरो ओइचएस स्कुलाव नोंथांमोना टेट एग्जाम लिरनो दा बेखायनो जों नायनोसै आपडेटखौ सोर होदों जों एबार रियेलखौ नायनोसै दायो लोगोफोर नोंथांमोना बे आपडेटखौ नायनोब्ला फैनांगोन दानि सिएमनि नोंथांमोना टुइटार एकाउन्टआव फैनांगोन बिथाङा टुइट खालामबाय मैया डिसिसन लाबायनो लोगोफोर केबिनेटआव मिटिं जादोंमोन नालाय दायो सोलिगासिनो केबिनेट दा बेयाव लोगोफोर आसाम बाजेटआव बेखौ गासैखौबो एप्रुभ खालामबाय इडुकेसन डिपार्टमेन्टआव फिलआप खालामनो माखासे टिचार पस्टफोरखौ स्पेसियेलि बुंदों लोगोफोर बड' गार' आरो हिन्दी मिडियामसआव गोबां भेकेन्सि ओंखारगोन दा बेखायनो नोंथांमोना रेडि जानानै थादो दा फाइनालि नोंथांमोना बड' मिडियामाव गोबां पस्ट ओंखारनायखौ खम नुनो मोन्दोंमोन नाथाय एबारो बुरजा ओंखारसिगोन नोंथांमोना मोजाङै मोजां एप्लाइखौ खालामनो हागोन दा बेनिखायनो नोंथांमोना जास्ट रेडिल' जादो एपइन्टमेन्ट लानो बेनिफ्राय आरो स्पेसियेल टेटबो जागोन होनना बुंखाबाय नोंथांमोना जायफोर क्वालिफाइड जाना दंखायोमोन आरो दिनैसिम एपइन्टमेन्ट मोनाखैमोन नोंथांमोननि थाखाय स्पेसियेल पस्ट फैगोन दा बड' गार' हिन्दी मिडियामसनि थाखायबो फैगोन नोंथांमोना मोजाङै मोजां नोंथांमोना एप्लाइखौ खालामनानै लानो हासिगोन बेनिखायनो लोगोफोर रेडि जादो आरो लोगोसे डकुमेन्ट्सखौ नोंथांमोना रेडि खालामना लाखादो दा जों आपडेटखौ नायनोसै पस्टआ बेसेबां ओंखारमारगोन जोङो नैबे सेकेन्ड फट'खौ नायनोसै दा बेयाव आपडेटआ जाबाय नै लोगोफोर आसाम केबिनेट ओंखारदों दा बे आसाम केबिनेटआव डिसिसन लाबाय गासैखौबो एप्रुभ खालामखाबाय पस्टखौ दा नै लोगोफोर नायदो डिसिसन्स बेयाव लिरनाय दङ दानिया टटेल पस्टआ ओंखारगोन 22,921 एबा 22,921 पस्टआ ओंखारगोन बेनि गेजेराव प्राइमारि लेभेलाव थागोन 10,000 पस्ट आरो लोगोसे सेकेन्डारि इडुकेसन लेभेलाव थागोन होनना बुंदों बेनो जाबाय 12,921 बेखौ थाबैनो फिलआप खालामसिगोन बेखायनो सेप्तेम्बर 1 जानाय लोगो लोगो एप्लाइआ स्टार्ट जासिगोन आरो प्रसेसआ स्टार्ट जासिगोन दा बेनिफ्राय आरो स्पेसियेल टेटबो थागोन स्पेसियेल टेटआव भेकेन्सिया थागोन होनना बुंदों नोंथांमोना नुनो मोन्दों नैबे स्पेसियेल टेटआव थागोन होनना बुंदों 1,464 पस्ट थागोन बेनो जाबाय रिजार्भ थागोन आरो बियो एसटि हिल्सफोरनि थाखाय इडुकेसन लेभेलाव बेनिफ्राय आरो स्पेसियेल टेट थाबावगोन बेनो जाबाय बड' गार' आरो मणिपुरि मिडियामसनि थाखायबो थागोन होनना बुंदों दा बिथांमोना गासैबो होनो हासिगोन जायफोरा माने टेट क्वालिफाइड जाखाबाय नोंथांमोननि थाखाय स्पेसियेल टेट फैगोन आरो नैबे फ्रेश टेटबो जागोन जायफोरा माने गोदानै टेट लिरगोन नोंथांमोननि थाखायबो गोदानै टेट फैसिगोन दा बेखायनो फ्रेश केन्डिडेटआबो टेट होनो हागोन दा स्पेसियेल टेटआ जाबाय बड' मिडियाम गार' मणिपुरि दा बेनि गेजेराव बे जाबाय जायफोरा सिगांनि टेट क्वालिफाइड जाखाना दङमोन दासिमबो जुदि एपइन्टमेन्ट मोनाखैब्ला नोंथांमोना बेयाव बाहागो लानो हासिगोन बड' मिडियामाव स्पेसियेल टेटआव बेनिफ्राय लोगोफोर नोंथांमोना जेबो जिंगासिनांगौ गैया जायफोरा गोदान केन्डिडेट नोंथांमोना फ्रेश टेट होनो हासिगोन
आरो बुंखाबाय लोगोफोर बिनि प्रसेसा स्टार्ट जासिगोन सेप्तेम्बर 1 निफ्रायनो रोखा रोखा नैबे गोजा कालारै लिरनाय दंखायोना नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों थ' नोंथांमोना रेडिल' जादो थ' आसा खालामो नोंथांमोना मोजां मोन्दोंबा लाइक खालामगोन कमेन्ट्स खालामगोन आरो हानायसेबां भिडिअखौ शेयार खालामदो आरो लाइक खालामनो दाबाव आसा खालामदों 1000 लाइक्सनि टारगेट मोनगोन होननानै दा लोगोफोर नोंथांमोना गोबां नेगासिनो दंमोन बे आपडेटखौनो आसाम टेट माब्ला फैगोन होननानै दा गोबां कमेन्ट्स फैखादोंमोन सिगाङाव आसाम टेट जागोन ना जाला होननानै दा बे आसाम टेटआव बयबो बाहागो लानो हागोन लोगोफोर गासैबो केन्डिडेटआनो बेयाव बाहागो लानो हागोन नाथाय बाथ्राया बेनो जे डिप्ल'मा गैयाबा एप्लाइ खालामनो हागोन ना हाया बेनि सायाव दायो जेबो आपडेट फैथ'वाखै जेब्ला आपडेट फैगोन ना अब्लासो नोंथांमोना मोनगोन आरो नेक्स्टआव थ' बेनिखायनो नोंथांमोना चेनेलाव नायबाय थाबानो जाबाय बेनिफ्राय गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाथार जाहाथे जेब्ला अफिसियेल नटिस फैगोन आं आपडेट होनाय लोगो लोगो नटिफिकेसन मोनहैनानै नुनाय बायदि थ' बेनोसैमोन लोगोफोर दानिया मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामदो दा जों जोबनाय फारसे फैबाय लोगोफोर बे टेटआव नोंथांमोना एग्जाम लिरनोब्ला सिगांनि बायदिब्ला जोंनियाव नांगौमोन एलपि स्कुलाव जोंना एचएस पास जानांगोन बेनिफ्राय पार्सेन्टआ 45 नांखाथारगौ बेनिफ्राय डिप्ल'मा दा डिप्ल'माया डिलेट थाथारनांगोन अब्लासो जों एप्लाइ खालामनो हायोमोन सिगांनियाव नाथाय देग्लायो मा खालामो बेखौ बुंनो हाथ'ला बेनिफ्राय इउपि लेभेलाव एप्लाइ खालामनोबा नोंथांमोना डिलेट थानांगोन बेनिफ्राय नोङो ग्रेजुवेट जानांगोन एबा नोङो बिएड थानाय जानांगोन बेनिफ्राय जायफोरा बिएड दङ नोंथांमोना एचएस लेभेलाव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन जायफोरा डिलेट दङ नोंथांमोना एचएस लेभेलाव एप्लाइ खालामनो हानाय नङा जास्ट नोंथांमोना डिलेटआ एलपिनिफ्राय इउपिसिमल' हागोन आरो पार्सेन्टआ जाबाय जोंनि एसटिफ्रा 45% नांगौ थ' बेखायनो नोंथांमोना बुजिबाय जानांगौ देग्लायनि टेटआव डिप्ल'मा नांगौना नाङा सिगांनि बादिखौ जों नायोबा डिप्ल'मा इम्परटेन्ट थ' डिप्ल'मा नांथारगौ दानिया गोदानै फैनाय नटिफिकेसनखौ नेनोसै जे नांमारगौना नांमारा दा फाइनालि बेनिसिमोन आपडेटआ गासिबो क्लियार जाखाबाय बेयो फेक नङा लोगोफोर गासै पस्टआ 22,921 डिक्लेयार जाखाबाय बेखौ आसाम केबिनेटआव गासैखौबो मेनसन खालामखाबाय जे बेनि प्रसेसा सेप्तेम्बर 1 निफ्रायनो एप्लाइ जासिगोन नोंथांमोना जास्ट रेडिल' जादो सेप्तेम्बर 1 जानाय लोगो लोगो एप्लाइनि अनलाइना फैनो हागौ दा बेखायनो लिरनाय मथेब्ला लोगोफोर बेयाव आसाम केबिनेटआव डिसिसन लानाय मथेब्ला सेप्तेम्बर 1 जानाय लोगो लोगो एप्लाइनि स्टार्टआ प्रसेस जासिगोन दाथ' लोगोफोर गोबां आसाम साख्रि ओंखारगासिनो दङ दा बे आसामनि साख्रियाव नोंथांमोना लासै लासै एप्लाइखौ खालामनो हासिगोन जायफोरा टेट होनो हाया नोंथांमोना पार्सेन्ट गैयाब्लाबो नोंथांमोना गुबुन पस्टआव एप्लाइ खालामनो हागोन दा बेयावनो लोगोफोर इडुकेसन सेक्टर होनाय लोगो लोगो जास्ट टेटल' ओंखारा जेरै ग्रेड 3 ग्रेड 4 ओंखारगोन नोंथांमोना बेफोरबायदियाव बाहागो लानो हागोन जायफोरा एचएसआव नोंथांमोना पार्सेन्ट गैया नोंथांमोना ग्रेड 3आवबो एप्लाइ खालामनो हायो एचएस पास जानाय लोगो लोगो बेनिफ्राय नोंथांमोना 10 पास जानायफ्राबो एप्लाइ खालामनो हागोन इडुकेसन लेभेलाव आरो जायफोरा 8 पास जाबाय नोंथांमोनाबो इडुकेसन लेभेलाव नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो जेरै ग्रेड 4आव एप्लाइ खालामनो हागोन पियन चकिदाराव दा बेखायनो नोंथांमोना जेबो जिंगासिनांगौ गैया जायफोरा बे पस्टनि थाखाय एप्लाइ खालामनो हाया थ' नोंथांमोना ग्रेड 4आव ग्रेड 3आव एप्लाइखौ खालामनो हागोन जास्ट टिचाराव एप्लाइ खालामनोबा डिप्ल'मा नांगौ बाखि पस्टआव डिप्ल'मा नाङा लोगोफोर नोंथांमोना इडुकेसन सेक्टराव एप्लाइ खालामनोबा डिपार्टमेन्टआव नोंथांमोना 8 पास जानाय लोगो लोगोनो ग्रेड 4आव एप्लाइखौ खालामनो हागोन गासैबो हिन्जावफोर हौवाफोर दा बेनिसिमबो लोगोफोर दानिया लाइक खालामदो कमेन्ट्स खालामदो आरो भिडिअखौबो हानायसेबां शेयार खालामनानै होदो